आर'नाइ 5G इउटुब चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय लकसभा इलेक्शननि भट काउन्टिंआ जागायबाय दं। गोबां मानसिफोरा गोनो गोथो जादों। एक्जेक्ट नोंथांमोना नाम्बारखौ नुवाखै, सोर केन्डिडेटआ बेसेबां मोनदों। नोंथाङा स्टेट वाइज, डिस्ट्रिक्ट वाइज नोंथाङा बोरै इलेक्शननि रिजाल्टनि सोर केन्डिडेटआ बेसेबां नाम्बार मोननानै दावखोबाय दं बेखौ नोंथाङा नायनो कनफिउज जादों जानो हागौ। बेनि थाखायनो आं नैबे भिडिअ'खौ लानानै फैदों। नोंथाङा सारा इन्डियानिखौ बेयाव नायनो हागोन। जोङो बेयाव मेनलि नायगोन क'क्राझार लकसभा कनस्टिटुन्सिखौ जों नायगोन आरो दरं उदालगुरिनिखौ जोङो बेयाव नायगोन दासिम सोर बेसेबां भट मोननानै दावखोबाय दं। नोंथाङा बेखौ नायनो थाखाय भिडिअ'नि डिसक्रिपसनाव आङो बेनि लिंकखौ होनानै दोनदों। नोंथाङा बे लिंकआव थुबाथाय नैबे पेजआव फैनानै नोंथाङा इजियावनो चेक बानायनानै लानो हागोन। दानिया नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों टटेल लकसभा इलेक्शननि मासिया नैबे इन्डियायाव 543टा सिट दं। नोंथाङा बेयाव दासिम बेसेबां पार्टिया बेसेबां मोनदों नैबेयाव नायना लाबानो जाबाय। बेयाव ग्राफनि मददाव बेयाव बुजायना होदों। आरो नोंथाङा डिस्ट्रिक्ट वाइज, स्टेट वाइजआव नायनो थाखाय नोंथाङा नैबे सिलेक्ट वाइजआव नोंथाङा क्लिक खालामनानै होनांगोन। जोङो दानिया बे सिलेक्ट वाइजआव क्लिक बानायबाय। दानिया जोङो बेयाव नैबे आसामाव क्लिक बानायगोन। जोङो आसामनिखौ नायगोन। दानिया जोङो बेयाव आसामाव जोङो क्लिक बानायनानै होनोसै। दानिया नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों टटेल दासिम आसामाव बिजेपिया नैबे 9था मासियाव आग बारायना दङ। आरो नैबेयाव INC नैबे इन्डियान एलायन्सआ मोनब्रै सिटआव आग बारायना दं। UPPLआ मोनसे सिटआव आग बारायना दं। आरो नैबे AGPआ मोनसे सिटआव आग बारायबाय दं। नोंथाङा बेयाव नुनो मोनदों। दानिया नोंथाङा नैबे डिस्ट्रिक्ट वाइजआव नायनो थाखाय नोंथाङा नैबे सिलेक्ट केटेगरियाव नोंथाङा क्लिक खालामनांगोन। जों दानिया बे सिलेक्ट केटेगरियाव खालामबाय। दानिया नोंथाङा नैबेयाव दरं उदालगुरियाव सोर बेसेबां भट मोनदों, एक्जेक्ट भट बेसेबां मोनखो नोंथाङा बेयाव नायनो थाखाय नैबेयाव क्लिक खालामनांगोन। जोङो दानिया बेयाव क्लिक बानायनानै होबाय। दानिया नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों दरं उदालगुरियाव नैबे दिलीप शइकिया बिथांनि नैबेयाव बिथाङा लिडिं खालामबाय दं। दा आग बारायबाय दं। 1,96,442 बेखिनि भट मोननानै बिथाङा आग बारायबाय दं। नोंथाङा बेयाव नायना लाबानो जाबाय। नैबेयो दुर्गा दास बर', बेयो BPF पार्टिनि। नैबेयाव बिथाङाबो भट मोननो हादों। नैबे 65,603 बिथाङा बेखिनि भटजों आग बारायबाय दं। नोंथाङा बेयाव नुनो मोनदों। नोंथाङा बेयाव नायनानै लानो हागोन दरं उदालगुरियाव बेसेबां केन्डिडेटआ बेसेबां भट मोननानै दावखोबाय दं, सोरबा नैबेयाव दावख्लायबाय दं। नोंथाङा बेयाव बेबायदिनो चेक बानायना लानो हागोन। दानिया जोङो क'क्राझारनिखौ नायगोन। क'क्राझारनिखौ नायनो थाखाय नोंथाङा बेगाव फैफिननानै नोंथाङा नैबेयाव एसेम्बलि कनस्टिटुन्सिखौ नोंथाङा सिलेक्ट बानायफिननांगोन। नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों क'क्राझार 1, नोंथाङा बेयाव क्लिक खालामनानै होनांगोन। जोङो दानिया बे क'क्राझार 1आव जोङो क्लिक खालामनानै होबाय बेबायदि। दानिया क'क्राझारनि नोंथाङा नैबेयाव भटखौ नुनो मोनदों। नैबेयाव जयन्त बसुमतारी बिथाङा लिडिं खालामबाय दं। 88,358 भटआव बिथाङा लिडिं खालामबाय दं। आरो नैथियाव दं खाम्फा बरगयारी बिथाङाबो 73,032 बेखिनि भटआव बिथाङाबो आग बारायबाय दं। नैबेयाव नुनो मोनदों नैबे गर्जन मुसाहारि बिथाङाबो गोबां भटआव नैबेयाव आग बारायबाय दं। नोंथाङा नैबेयाव सेथि, नैथि, थामथि आरो नोंथाङा लिस्टखौ नायनोबाथाय नैबेयाव थुनांगोन। नोंथाङा नैबेयाव थुनानै होनांगोन। जोङो बेयाव क्लिक खालामबाय। नोंथाङा बेयाव नुनो मोनदों गिबियाव सोर दं, नैथियाव सोर दं, थामथियाव सोर दं, बेबायदि नोंथाङा नायनो हागोन। नैबेयाव भटनि पार्सेन्टेजखौ नोंथाङा बेयाव नायनो हागोन। नोंथाङा बेबायदिनो बेयाव एक्जेक्ट नोंथाङा बेयाव इलेक्शननि भटनि नोंथाङा बेयाव साननायखौ नायनो हागोन। बेयो एक्जेक्ट, बेयो सेम। नोंथाङा बेबायदिनो चेक बानायनानै लानो हागोन। दिनैनि भिडिअ'खौ आङो बेखिनियावनो फोजोबथ'बाय। आरो माबाफोर गोदान आपडेट फैयोबा आङो लाबोनाय जागोन। दिनैनि भिडिअ'खौ बेखिनियावनो फोजोबथ'बाय।